सालबारि सेन्ट जेवियर्स इंलिश स्कुला मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे आबुरै बिदाय होदों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव सालबारि सेन्ट जेवियर्स इंलिश स्कुलनिफ्राय 19 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन आरो साफ्रोमबो फरायसाफ्रानो मोजां फिथाय मोननो हायो। मख'नो गोनांदि 19 नि गेजेराव 4आ डिस्टिंक्शन आरो 9आ स्टार मार्क आरो 6आ सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हायो। बेखौनो दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरिफोरखौबो बरायनानै मान बावो। हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लायो सालबारि हिन्जावसा गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि मुकुल बर' लोगोसे सेन्ट जेवियर्स इंलिश स्कुलनि बिगुमा नवीन गयारी, फोरोंगिरि बिनय केलकाटारि आरो गोरायुं रबार्ट बि मारागा। सेन्ट जेवियर्स स्कुलावहाय थांनाय एसएसएलसि एग्जामिनेशनाव जायफ्रा पास आउट जादोंमोन बै पास आउट जानाय केन्डिडेटफोरनो दिनै फेलिसिटेशननि प्रग्राम लादों। दा बेवहाय आंखौ आलासि महरै लिंनानै लाबोदों। दा आं जोबोद खुसि जादों जे बेवहाय सेन्ट जेवियर फरायनाय जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा मोजां पार्सेन्टेज लानानै उथ्रिसारनो हादों। आं मिजिंथिदों बे फरायसा फरायसुलिफ्रा इयुनाव जाहाथे देरहासार जानो हायो, मोजाङै फरायलांनो हायो, इयुनाव बिसोरो गोजों जायो बेखौनो मिजिंथिबाय। आरो लोगोसे आं मिजिंथियो फैबाय थानाय उन्दै गथ'फ्रा बे फरायसालियाव फैनानै आरोबाव फरायनानै आरोबाव मोजां रिजाल्ट खालामो बेखौनो आङो मिजिंथिदों। 19 गथ'आ पास जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। गासैबो मोजां रिजाल्ट खालामदों। बेनिनो 4आ डिस्टिंक्शन मोन्दों, 12 जना फार्स्ट डिभिजन मोननो हादों। स्टारा साबेसे मोनदों? जोंहाय स्टार मोनदों, 6 जन फार्स्ट डिभिजनाव मोननो हादों। फरायफारिजों लोगोसे बिथांमोनखौ बे फरायसालिनिफ्राय मोनसे साइटेसन होनाय जादों। साइटेसन होनानै बिथांमोनखौ बरायनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे दिथागिरिफोरखौबो बरायनाय हाबाफारिखौ लाफानाय जादों। आं उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ एसे फोरोंगिरि हिसाबै आं बुंगोन बिथांमोना खोब नाजाथाबनांगोन, जोबोद खस्थ' खालामनांगोन, डेडिकेसन नांगोन, धैर्य नांगोन आरो फरायनायानो मोनसेल' हाबा होननानै बिथांमोना साननो नांगोन। अब्लानो जिउआव उथ्रिसारनो हागोन होननानै आङो सानो। हाबाफारियाव सेन्ट जेवियर्स इंलिश हाई स्कुलाव थांनाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसा बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ दिनै बरायनायजों लोगोसे मोनसे फेलिसिटेशन प्रग्रामजों लोगोसे बिथांमोनखौ बिदाय होनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सेन्ट जेवियर्स फरायसालिनिफ्राय गासै 19 फरायसाफ्रा एसएसएलसि आनजाद होदोंमोन आरो एसएसएलसि आनजादाव बिथांमोना 4 डिस्टिंक्शन, 8 जन स्टार, 6 जन फार्स्ट डिभिजन, गासै 18 जनबो माने फार्स्ट डिभिजन जाजोबनो हादों आरोखि। दा बे फरायसालिनि गेजेरजों दिनै सेन्ट जेवियर्स इंलिश हाई स्कुलनिफ्राय मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों मोनसे रंजा बाजा हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ बरायनायनि हाबाफारि लादों। आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो बिथांमोना बुंनो नागिरदों बा फोरमायनो नागिरदों जायफोर फरायसुला बिथांमोना बे फरायसालिनिफ्राय दिनै गावनि मुंखौ लाखिनानै उथ्रिसारनो हाबाय। बिथांमोननि गेजेरजोंनो फरायसालियाव फरायबाय थानाय उन्दै फरायसुलि बिथांमोनाबो जाहाथे उनाव बिथांमोननि बादि रिजाल्ट खालामनो हायो बै नोजोर आरो थांखिखौ लानानै सेन्ट जेवियर्स गोजौ फरायसालिनि बिगुमाया बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय बे फरायसालिनि फोरोंगिरि आरो लोगोसे बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजा जाफुंहोनायाव मदद खालामदों। बेवहाय गासै 18 जन फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बिथांमोननि गेजेराव 4 डिस्टिंक्शन, 8 जन स्टार आरो 6 जन फार्स्ट डिभिजन पास खालामनो हायो। 100% फार्स्ट डिभिजनाव पास खालामनानै बे फरायसालिया मोनसे मोजां नाम लाबोनो हायो। दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै सालबारि गार्ल्स हाई स्कुलनि बारग' फोरोंगिरि मुकुल बर' सार आरो बहायनो बाहागो लाफैनो हादों सालबारि जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि कृष्णन बसुमतारी आरो लोगोसे बे फरायसालिनिनो गोरायुं एबा सालबारि हायार सेकेन्डारिनि बारग' प्रिन्सिपाल रबार्ट बि मारागा बिथाङाबो बाहागो लादों। आरो लोगोसे बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि गार्जेन एबा दिथागिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों
आरो गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोना बेयाव बाहागो लानानै दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसारनो मदद खालामदों। औ बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा। सालबारि साब डिभिजननि सिङाव नैबे सालबारि ओनसोलनि सिङावनो सेन्ट जेभियार्स इंलिश हाई स्कुल बे फरायसालिया दिनै मेट्रिकखौ होनायनि उनाव गोबां थोरोब मेट्रिकखौ पास जानानै फरायसाफोरा ओंखारलांबाय। दा बे लेखायैनो बे ओनसोलाव मोजां सोलोंथाइ बिथिङाव जौगासारनायनि हारखौ बारायहोनायनि नोजोर आरो थांखिखौ लानानै देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स गोजौ फरायसालिनिफ्राय अर्थात बे गोजौ फरायसालियाव हायार सेकेन्डारि सेक्सन खुलिनायनि थांखि लानाय जादों आरो बेवहाय मोननै स्ट्रिम जागोन आर्ट्स आरो साइन्स आरो बे आर्ट्स आरो साइन्सखौ अलरेडि सेन्ट जेभियार्स हाई स्कुला दिनै आपग्रेडेसन जानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम गायसंनाय जाबाय आरो बे लेखायैनो गोबां फरायसाफोरा दिनै एडमिसन लानानै हायार सेकेन्डारि सेक्सनाव माने क्लास खालामनायनि हाबाफारिखौबो लाखानाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।